তিনি जोंरो हमचां रेलि खालाय दंमानि दिनै कमलपुर 45 46 कन्स्टिट्युएन्सि कायनि मिलिवैनाय जों मणिपुरनि इन्सिडेन्ट दैलायैनाय दिनै सारा त्रिपुरा राज्योआव दिनै DWF नि हयते दिनै हमचां रेलि खालाय दंलायो 27 जुलाई ताई दिनै सयतानि सिंनि जों हमचां रेलि जांलायजाक सेम आमाय खालायनो जों दिनावरा दुर्गा चौमुनि एरियानि सिमिबो दिनै कमलपुर 45 46 नि खायै जों दिनै हमचां रेलि खालायलाय दंलायो मणिपुरनि जो इन्सिडेन्ट न जों खादुकमा फुनगै जों दिनै अर गुरम गुथम खालायै जत्त बुरै बसार नगनि जत्तन नंखर लायै जों दिनै अर खादुकमा फुनगलायो tam message ro na mo sonai obahai pati munglo nor seleng mani phonogai tini tam message ro tongnai haing amo belai khela seleng mani bagaino जों दिनै अर protest rally खालायलाय मा दंलायखा हमचां रेलि मा खालायलायखा seleng mani amo हायनो जे नरक जत्तन नुगो जत्तन नुगो जत्तन साइमानखा सारा त्रिपुरा राज्य सारा भारत वर्ष सारा वर्ल्ड सारा पृथ्वी जत्तन नुगै दङ जत्तन protest खालाय दङ ताई आबनि बागै चिनि नर्थ इस्ट खाबजा मानि बा जोंबाय बताइसा गाना मानि बागै चिनि त्रिपुरा हास्तेनि नैबो जोंबो हायनो ब्लक ब्रुम चिनि protest खालाय दंलायो चिनि जे बुरि र खरब नैनो जे सागरि कुरै खालायै बिनि जे प्राइवेट पार्ट दगो याक रिवै जे लामा बत खालायै बन पेराड खालाय रिवै हिम रिवै तलां थांमानि न जों बेलाय खेना सेलेंखा विशेष खालाय सेलेंगो अ मणिपुर हास्तेनि सीएम एन बीरेन सिंह बन जों सेलें मानि जानगो ताई बन सस्पेंड दिनानि मोदी सरकार बीजेपी नि मोदी सरकार न मोदी जी न जों सावो होम मिनिस्ट्री अमित शाह न जों सावो जाते बन जासा खालाय फना सस्पेंड खालायनानि उंथुं बिनि सीएम पोस्ट नि बन खरनानि उंथुं बं याहिंगांकै जों बुरै रक जों दिनै मथागलाक दिनै अ जे हमचां रेलि ओङै दिनै पहिला फुनुका थुइ कचक लायखाय जों कचक लायनाय हाय फानो जों अ त्रिपुरा हास्तेव जों गाना अ दंमानि बा दिनै अ त्रिपुरा हास्तेव फानो आमनि बाहाय हायै मानो हनै दिनै बखाव खादु मानि बेलाय खेनो नाङै दङ ताई अमाहाय खालायनो मिजोरामबो आसामबो ताबुक सागजराव अ मणिपुरनि मेतै मणिपुरि ताई कुकिरनि जे वालाय तगलाय उमानि न सलावै ताबुक हा बुरुम नर्थ इस्ट जत्त जागावन अब एफेक्ट नै दङ आबनि बागायनो आबनो दाति मथागनानि उंथुं विशेष खालायै बीजेपी नि आरएसएस जे सरकार दंमानि आबरन जों हुमकि मारिनाय बरन जों सतर्क खालायो जे बरक आ बरनि अग्रा राजनैतिक नि बिसिङो बरक जदि धर्म निरपेक्ष मते बरक जदि सामुं खालाय हांकांकाय ख्रिस्टान दंनि गिर्जानक गिर्जानक सबाय खिबि बायखा मणिपुर नरक जतन नुगो जतन साइमानो आबनि विचार जों जस्टिस खायो जों राजनैतिक खायो ठीक दङ किन्तु बा जों कुनो धर्मनि विरुद्ध जों सामुं खालाया राजनैतिक अमा हायनो कायसा धर्मनि विरुद्ध खाया जों अर विशेष खायो ख्रिस्टान धर्म रंनो बरक अर विरोधिता खायो जत हिन्दू राष्ट्र खायनानि बागै बरक नायै दङ आबनो दाति मथागनानि